हाय हाय दिनै बिश्वकर्मानि दिन दिनैनि दिनावसो बेबायदि जानांगौ ना थांनो गोसो गैयामोन आं गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर एकदम बाइकआ स्कुटिया गाज्रि जादों नालाय एकदम 2 किल'मिटारसो नारबाय आं नारबोगासिनो दं आरोना ओरै नैबे लामा एकदम बेखिनिफ्राय दा बे जायगा सौफैबाय आं माने बिराद नारै फैगासिनो दं माने बिसनाथ सारिआलि थांदोंमोन एकदम गेरेज गंसेबो खुला गैया आरोना एकदम सब गेरेजआ बन्द गोजा दा बेनिखायनो गंसे गेरेज दखानाव माने बानायनो होदोंमोन दा बुंबाय दिनै सम गैया गाबोन लाना फै होननांबाय आरो माने मबिल इन्जिन अवेल लिक जाबाय थादोंमोन नालाय दा मबिलबो रानबाय नामा आरो इन्जिन अवेलाबो रानबाय जानांगौ गारिया गरम जानानै एकदम प्लागआ फिउस थांबाय दा लामा गेजेरावनो दं लोगोफोरनि बिराद गोजान नारबाय 2 किल'मिटार 3 किल'मिटारसो जागोन बारासो नारबोगासिनो दं माने दाबो जोंनि माने गेरेज मोनाखै गोबां लोगोफ्रानो हेल्प खालामनो नागिरदोंमोन बाइक गोनांफ्रा नाथाय दिरुं गैया दिरुं गैयिनि थाखाय आथिंजों माने गानानै आखाइजों बोनानै ससे थांनो नाजादोंमोन नाथाय हायाखै आरोना गोलोमफ्रुजोब्बाय नै देहाया एकदम मा खालामनो हाय हाय दिनै बिश्वकर्मानि दिन दिनैनि दिनावसो बेबायदि जानांगौ ना थांनो गोसो गैयामोन आं बेनिखायनो एकदम मोनसे आर्जेन्ट खामानियाव थांनो गोनां जाबायना फुंनिफ्रायनो माने गारिखौ नायनानै गारिनि कन्डिसनखौ नायनानै माने लांगोन लाङा जाबाय थादोंमोन आं आरो बानायनानैबो लाबोखानो सानदोंमोन गोसोआ नाथाय डिलारावबो थांबाय आं डिलारावथ' एकदम मालाय बिश्वकर्मानि दिनै एकदम जानाय लोंनाय फुजा होगासिनो दं हन्डा डिलाराव एकदम माने सार्भिसिं खालामखानो होनना लांखादोंमोन दा बेबायदि अबस्था जाबाय लोगोफोर नै दा आं एकदम नारबोगासिनो आरोना बिराद गोजान नारबोगासिनो आं नैबे एरियायाव दा बे एरियायाव दं आं दा फैयै होमबाबो 2-2.5 किल'मिटारसो नारै फैगासिनो दं एकदम गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर आरो नोंथांमोना नैबे समायना भिउखौ नायनो हागोन फोथार गेजेराव दं आं नै फोथार गेजेरनि लामायाव नै बेबायदि पुरा नैबे बुस्थुआ बेयाव इन्जिन अवेल आरो मबिला पुरा लिक जागासिनो दं आरोना गारिया गरम जाबायना थांलाय फैलाय थांनायावथ' मोजां थांबाय फैनाय समाव गारि इन्जिना गरम जानानै बियो एकदम माबा जाबाय आरोना मा जाखोथाय बुंनो हाया दाबो सोदोब होनो ना चुपनो सोदोब होनानै दा बेबायदि जाबाय आरो ओइ लोगोफोर गेरेज मोनां जाबायलै नै गोजान गैला मोनथारसिगोन आरो गेरेज मोनां जाबाय गोलोमफ्रुजोब्बायलै ओरैबायदि गोलोमदों नुवाखै देहाया सिग्लाबजोब्बाय नारै मोनथारसिगोन बे गारिया मालाबो दिगदार होफेराखैमोन दिनैसो दिगदार होबाय आरो दिनै दुखु होबाय दै खस्थ' होबाय गारिया